खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो आसामनि चीफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला चालान प्रग्रामखौ मैया बेखेवबाय बे चालान प्रग्रामनि गेजेरजों ट्राफिक पुलिसफोरा दाना मेनुएल चालाननि सोलायै अनलाइन चालान दाननो नांसिगोन गारि मटर सालायग्राफोरा दा बबेबा समाव चालान होनो गोनां जायोबा डेबिट कार्ड क्रेडिट कार्ड आरो इन्टारनेट बेंकिंनि गेजेरजोंबो रांखौ होनो हासिगोन ट्राफिक पुलिसफोरनाव मोनसे डिभाइस एबा मेसिन थासिगोन जायनि गेजेरजों गंसे गारिनि नाम्बार आरो ड्राइभिं लाइसेन्सनि नाम्बारखौ मेसिनाव होयोब्लानो गारिनि गासै डिटेल्सआ ओंखारबोजोबगोन सर्बानन्द सन'वाल बिथाङा बुंथिदों दि बे चालान प्रग्रामनि गेजेरजों ट्राफिक पुलिसफोरनि रां जाख्ल'नाया जोबगोन आरो बेफोर रांफोरा थोंजोङै सोरखारनाव थांजोबगोन बेजों लोगोसे रायजोफोराबो गोख्रै आरो मोजां सार्भिस मोननो हागोन नारकटिक्स कंट्रोल ब्यूरो एनसीबीआ बलिउडनि एक्टर अर्जुन रामपालखौ मोनसे ड्रागनि केसआव सोंनाय फिननाय लानो थाखाय दिनै फुंनि 10 रिंगानि सिगां नुजाहैनो थाखाय सामन हरदों थांनाय 9 नभेम्बरावबो एनसीबीआ एक्टर अर्जुन रामपालनि न'आव रेड खालामदोंमोन आरो बै समाव बिनि माखासे इलेक्ट्रनिक आइजेंफोरखौबो सेनानै लांदोंमोन बेनि सिगांबो एनसीबीआ अर्जुन रामपालनि मोजां मोननाय गेब्रिलाखौबो ड्रागनि केसआव 6 घन्टा सोंनाय फिननाय लादोंमोन आसाम पुलिसआ गसाइगावनिफ्राय गोबां बिबांनि केनाबिस गांजा हमनो हादों आसाम पुलिसआ माखासे स्रेड खौरां मोननानै नेशनेल हाइवे 31 आव सिग्रोमनायाव गंसे ट्राकनिफ्राय 20 निफ्राय 25 लाख रांनि गासै 30 पेकेट गांजा हमनो हादों बे केसआव पुलिसफोरा दा साथामखौ एरेस्ट खालामबाय मुंफोरा फारियै विजय कुमार दीपक कुमार आरो जन फ्रान्सिस थांनाय सेप्तेम्बर दानाव इन्डियान गभर्नमेन्टआ PUBGखौ लानानै गासै 118 चाइनिज एपफोरखौ बेन खालामदोंमोन दा PUBG गेलेग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां PUBG कर्परेसनआ इन्डियानि PUBG गेलेग्राफोरनि थाखाय गोदानै मोनसे गेम लाबोफिनसिगोन बे गेमनि मुङा जागोन PUBG मबाइल इन्डिया बे PUBG मबाइल इन्डियाखौ गुबैयै इन्डियानि गेलेग्राफोरनि थाखाय बानायनाय जागोन आरो बे गोदान गेमआ गेलेग्राफोरनि डाटा सिकिउरिटि आरो सोरखारनि नियमखौ नोजोर होनानै बानायनाय जागोन PUBG कर्परेसनआ बुंबावदों दि गेलेग्राफोरनि पार्सनेल डाटाखौ रैखाथि खालामनो थाखाय नायबिजिरबाय थानाया जागोन आरो बेजों लोगोसेनो गेलेगिरिफोरा गेलेनायाव मा लुबैयो बेखौबो नोजोर होनाय जागोन जेरै लाइमोन गेलेग्राफोरा माखासे समनि थाखायल' PUBGखौ गेलेनो मोनगोन जाहाथे गेलेग्राफोरा PUBG गेलेनानै समखौ ओरैनो हगार हरजोबा गेमनि केरेक्टारफोरनि गाननाय जोमनायखौ सोलायनो हागोन रेड इफेक्टखौ सोलायनानै ग्रीन इफेक्ट खालामनानै होगोन आरो ट्रेनिं ग्राउन्डखौ सेटिं खालामनो हागोन PUBG मबाइल इन्डिया गेलेग्राफोरनि डाटाखौ इन्डियायावनो लाखिनो थाखाय इन्डियायावनो मोनसे अफिस खुलिगोन जेराव 100निबो बारा मानसिफोरा खामानि मावनो हागोन आरो बेनि गेजेरजों गेलेग्राफोरा मोजाङैनो गेमनि सार्भिसखौबो मोननो हागोन PUBG कर्परेसन आरो पेरेन्ट कम्पानि क्रेफ्टनआ बे गेमनि थाखाय इन्डियायाव $100 मिलियन एबा 746 क्र'र रां खरसा खालामगोन PUBG इन्डिया मबाइलखौ माब्ला इन्डियायाव लाबोगोन बिनि समखौ फोसावथ'वाखै थाखो 1 निफ्राय थाखो 10 नि फरायसाफोरनि मोननो गोनां स्कलारशिपनि रांखौ जाख्ल'नायनि दायाव सीआईडीआ आरोबाव सानैखौ एरेस्ट खालामबावबाय मुंफोरा फारियै जाकिर हुसैन बिखौ बक'निफ्राय एरेस्ट खालामदों आरो आब्दुल बाटेन बिखौ गवालपारानिफ्राय एरेस्ट खालामदों सीआईडीआ प्रि मेट्रिक स्कलारशिप फान्डनि रां जाख्ल'नायनि दायाव दासिम गासै 23खौ एरेस्ट खालामबाय प्रि मेट्रिक स्कलारशिप फान्डनि रां जाख्ल'नाय जाथाया आसामनि अनगायैबो पान्जाब बिहार आरो झारखन्डआवबो जादों प्रि मेट्रिक स्कलारशिपखौ थाखो 1 निफ्राय थाखो 10 नि फरायसाफोर जायफोर आनजादाव खमावबो 50% 50% मोननो हादों आरो नखरनि बोसोरसेनि इनकामा 1 लाखनि बारा नङा बैफोर फरायसाफोरा रां मोननो हायो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो 2020 मायथाइया बलिउड इन्डास्ट्रिनि थाखाय गाज्रि मायथाइ बलिउड इन्डास्ट्रिया 2020 मायथाइयाव गोबां मुंदांखा स्टारफोरखौ खोमानांबाय सिनियर बलिउड एक्टर आसिफ बासराया हिमाचल प्रदेशनि धर्मशालानि मोनसे प्राइभेट कमप्लेक्सआव फासि नांनानै थैबाय खौरांनि बायदिब्ला आसिफ बासराया गावनि मोजां मोननायजों गोलाव समनिफ्रायनो लिभ इनआव थादोंमोन आरो गोलाव समनिफ्रायनो डिप्रेसनाव दंमोन
पुलिसफोरा बे केसाव दा नायबिजिरगासिनो दङ। बिथाङा बलिउडनि गोबां मुंदांखा सावथुनफोराव खामानि मावबोदों, जेरै वान्स आपन ए टाइम इन मुम्बाइ, जब वी मेट, एक विलियन, काय पचे, ब्लेक फ्राइडे आरो गोबां। इन्डियानि बाथि स्कर्पियन सारिनि साबमेरिन आइएनएस वागेरखौ मुम्बाइनि माजगाव डकआव मैया बेखेवबाय। बे आइएनएस वागेरखौ फ्रेन्स नेभेल डिफेन्स एन्ड एनार्जि कम्पानि DCNS आ डिजाइन खालामदों आरो बेखौ इन्डियायावनो बानायनाय जादों। बे साबमेरिनआ दै सिङाव थानाय सुथुरफोरनि साबमेरिन आरो दै सायाव खारग्रा जाहाजफोरखौ गोरलैयैनो गाग्लोबनो हायो। बे साबमेरिनखौ एडभान्स टेक्न'लजिजों बानायनाय जादों। बियो जेबो सोदोब होआलासे सुथुरफोरखौ सिरियैनो थांनानै गाग्लोबहैनो हायो। आल्फानि डिपुटि कमान्डार इन चिफ दृष्टि राजख'वा एबा मनोज राभाया मेघालय पुलिसनियाव सारेन्डार जाबाय। मनोज राभाया आल्फानि चिफ फरेस्ट बरुवानि उनाव नैथि कामान्डारमोन। डिपुटि कामान्डार मनोज राभाखौ सारेन्डार जाहोनो थाखाय थांनाय 9 बोसोरनिफ्रायनो आर्मिनि सासे अफिसारा नांथाबनानै दंमोन। दा बिथाङा बांलादेशनि सोरखारा गोख्रों सिग्रोमनायाव थानो हायैनि थाखाय आरो गावनि असे बिसिनाव केन्सार बेराम जानायनि थाखाय सारेन्डार जानो राजि जानानै सारेन्डार जाबाय। गुजरातनि जामनगर जिल्लानि चालाना गामियाव बिफायानो गावनि असे फिसाजोखौ जिनाहारि खालामदों। बिसिया गावनि मध्य प्रदेशनि न'आव थांनाय समावनो दुथां बिफाया गावनि 11 बोसोर बैसोनि असे फिसाजोखौनो रावबो गैयै खाबु लानानै जिनाहारि खालामदों। हिन्जावसा गथ'नि बिमाया न'आव फैफिननायनि उनाव फिसाजोखौ रावजोंबो रायज्लायैखौ नुनानै सोंथाबनायाव फिसाजोआ गावजों जानाय जाथायनि सोमोन्दै बिमानो खोन्थानानै लादों। उनाव बिमाया पुलिस थानायाव थांनानै कमप्लेन हैनायाव पुलिसफोरा दा दुथां बिफाखौ एरेस्ट खालामबाय। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 97,01,780 देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,28,299। हामनाया गासै 80,82,443। आसामाव दासिम 2,09,835 देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 2,04,076। दासिम 4,799 देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 957। मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों गासै 3 जिउ गोमादों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।